फोर खुलुमबाय गिबियावनो सेरासन इउट्यूब चेनेलाव बरायना थाफिनबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायना थाबावबाय। दिनै आरो खेबसेबाव जों निज्लागुरि निजिरा इको टुरिज्म पिकनिक स्पट चिराङाव थानाय सान्तिपुर बेयाव बेरायहैबावनो नागिरदों। गोबां मोजां मोजां नुदों बे जायगायाव थांनो आरो थांबाय थाथावनो लुबैदों। बिनि थाखायनो जों दा दिनै खेबसे थांबावनो नागिरदों। बाहाय जों दा साब्रै थांगोन। बिनि सिगां जोंना थांबाय माखासे फेमिलिबो थांदों। दा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिडिअखौ। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो गासिबो दिनै आरो फिन खेबसेबाव दिन्थिबावनो नाजागोन। स' बिदिबा जागायबाय भिडिअखौ। लोगोफोरखौ नेदों फैगासिनो। जायगायाव सफैबाय हाबबाय गेट सिङाव। गोबां सम दावबायनायनि उनाव सफैनो हाबाय। बिराद दावरावथार दंदों दा बिराद मानसिनि दिनै हेपि निउ इयार 2020 मा फट' लालांसैमोन नामा बाहाय हा ओइ जेखे दसेनो गुं गुं गां गां गानखौनो खोनालाया नै गावजों गाव मा दामदोंथाय हनैयालाय बिथिं फट' लादों। फट' प्लेस गोदान जाबायलै जायगाया। मानसि खोमालै दिनै हले नै गेटआव फट' लानायनि बिराद टाइमथार दिनै जादों। नुवाखै जेरावबो निजिरा हटेल दङ नै दाख्लै जों हाबलांनाय दखाना जों हाबलांनाया बिसोरबा बबेथिं दंथाय ओरैथ' दखान साइडसो थानाय नङा बिसोर स्पट जेरैबो दखान गोमनायल' खोनाखायो दुम दुम दुमनो जेबो गैया। भिडिअखौनो होनो हागोन ना हायाथाय दा मा ओरैलै ओरै हाबसा ओरैनो आवाजखौनो खोनासंनो लुगैलाय ओइ आवाजखौनो खोनाया जेबो दौथि दौथिल' खोनायो फाग्लासो जेरैबो जाथावनायल' गोजोन गोगोम बक्स बाहाय सिख्ला रायजो नै बाहाय सिख्ला रायजो ओइ बाहाय दंहैजोबो नै खोनाया फाग्लासो ओरैबा ओरै गोमखावजोबनायल' नालाय जायगाया गासिबो गोमनायल' नालाय थांगासिनो बेरायनो जानाय जाफावनाय गोजा लाइट बिथिंजाय सिख्ला रायजो अबा स्कुलनि फैदों खोमा नानि मोनहा नै बाहाय बे स्कुलनिब्रा अबा साइसो बै माबाया बिदिनो लाइटआ मोजां फैया संनाय खावनाय जादों मोनग्लिजोबलायबाय नै जायगाया दाख्लैथ' बेबादि नङामोन गोरान जायो
लुगैजोब्बाय दिनै ओइ माबायाव बेरायहैनो थबसिन'आव स्लुइस गेटआव थांबाय थानोसै बिदिनो थांसै बिराद मोजां स्लुइस गेट नैबे नै दालाङाबो जा मोजांखा सोरना दालाङाबो जा मोजांखा नै बरिया गोलैगोन दै गानानो खोनालाया मारै मारै गोमदोंथाय सोरनि जिं सोर थान्दाब्रा समायोना गाहायद्रायथार एसे गोजौ नांगौमोन गाखोजाया गसंग्रासो गसं गाखोनो नै जोंना गोलैगोन फाग्लाफोर नारनानै सासे नारदो बिलाय गोलैगोन गोलैगोन दे वेलकाम निजोरा इक' टुरिजिम ओइनिफ्राय नै निजोरा इक' टुरिजिम स्लुइस गेट जोबोद मोजां स्लुइस गेटआ बिराद मोजां स्लुइस गेट बे ओरैनि स' बिथिंहाय जेबो नायथावथाव गैया स्लुइस गेटआव गाखोहैनो स्लुइस गेटआव गाखोहैनो नै बैलाय बे फिथ'जों थांजागोन जोंना फाग्लाजों जाया बिदि जाया जोंना नैबे न' फटक लाग्रा न' जाहैबाय नैबे सासे गाखोहैबावबाय हनै गैया जरे गाखोबाय नै मालाय बाय गैया जरे लादो नै फटक लानो थाखाय मोजां जायगाया जों एसे फटक लानोसै बिदिबा बेरायनो हाया जायगाया बिराद गुवार जायगाया बेरायनो हाया जों दाख्लै जेबो बेरायाखै जास्ट फैदों एसे जादो ओमफ्राय भुटानजों दिनै सान जाबाय नालाय दाख्लै जों एसे लेट जाबोदोंमोन दा ओंखायनो जों बेरायनो टाइम मोनबाय दा बेरायनोसै नैबे गेजेराव थांनो जों बिराद उन्दै जायगायानो होंगो दोंगो फट' खेबनो थांनो बाहाय थ' बाहाय एसे सुट लानो नै बिथांमोना फट' होनबाथाय बिराद जोमखा फिसा जाबाय खोमा ओंखारबोजोबखाबाय नै फैजोब्बाय बिसोर दा जों हाबैसै जायगायाव नायनो हागोन नोंथांमोनाबो दालाङा बिराद मोजां बानायदोंलै दैया बरियाखा गोग्गोखा दैयानो दैया बिराद गोग्गो दै लानायनि माबाया नायब्रा नै अन्थाइ फिसायाव जाबनानैनो माबायदि लानो नागिरदों साला फिसाफ्रा दैया बरियाखा नै दैनि भिउआ बरिया सिनारि बरिया माबा खारो दैया स' बिदिनो बेरायबाय थानो इन्टारेस्ट मोनो बै थबसि न'आव थांबावनांगौ दं जोंहा दा थबसि न'आव थाबफेराखै दासिमबो बै मोनसेया खालि जाबाय थबसिया हर्स राइडिं मैदेर थाबावनांगौमोन मैदेर हर्स राइडिं खालामनांगौहाय गोदै थांसै सिजों ना गाखोयो
challenge. Down challenge. जों रंजाखांबाय दिनै खेबसे फैबावनानै जोबोद रंजाबाय मोसाबायबो बिराद मेंग्लिजोब्बाय गोसोआ जों थांफिनसै होमब्ला थांनाय समावबो जाबाय मोनाबाय मानोना बांद्राय टाइम एलाउड गैया जोंहा गोजान लामा थांनांगौ दं बिनि थाखाय जों न'आव थांफिनसै टाइमाबो जाबाय नालाय जों गारियाव गाखोबाय नै गारिया खारबाय जोंना बाइकजोंसो फैजोबदों कारबो गैया नालाय जोंना दा अब्ला जों न'आव थांफिनसै अब्ला नोंथांमोनाबो मालाबाफोर निज्लागुरि निजिरा इक' टुरिजम पिकनिक जाफैनो गोसो दंबा नोंथांमोनाबो फैनो हागोन जेबो माबा नङा गिदिर खोथा नङा नोंथांमोनाबो आरामसे फैनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों खुलुमबाय